कालारा बेलेग लाइटार बेहा थिखांलाय रायजोनि ना थिखांदों दानबा अ साइज नुथारो खागोनसो नालाय दा माबायदि साइजखौ हरजोबदो हायावसो होनसै गेजेराव होबाबो जागोन नामा ना जादोंमोन इयो ना गिदिरा लाखादों खावै गोजा बेहा मासे दंबावो बेखौ थिखांलाय कालार बेलेगखौ थिखांलाय नोङो देलाय थिखांलाय बेलेग लाइटार कालारानो गेरुवानो बेसेबां जागोन बेयो दे जाबाय दे बायग्रा दङ